Hey guys, आं मुनि बर' नोंथांमोनखौ आंनि मुनि बर' फिसा चेनेलाव खनसे बरायबावनाय थाबाय। बहुद दिननि उनावहाय अखा हादों आरो जा मोजां मोनलायलायदों थान्दानो बोथोरा। सान्दुं गोसा दुंनाया एसे गोबावानो जाबायमोन खोमा। सप्तासेबाबो सप्तानैबाबो गोबाव जाखाबायमोन आरो सान्दुं दुंबाय थानाया गोसानो। दिनैसो बहुद दिनै अखा हादों थान्दा मोनलायलायदों मोजांनो। ओंखायनो दिनै भिडिअ बानायनो सानदों आरो आं गरमबाथ' भिडिअ बानायनो बाखाथारो। बिराद बायो आरो भिडिअ बानायनो ओंखायनो दिनै बोथोरा थान्दा नालाय ओंखायनो बानायनो सानदां। दै देलायलायदों खोमा आं नाहैयाखै आरो दादैमोननाव लामानिफ्रायनो नुहुरखायो नालाय ओंखायनो लामायाव नुहुरनायखाय दै देरदों सानदों आरो आङो। दैबानाखौलाय बेसे देखायबाय थानो ना नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो देखायबोबाय थाखाबाय जोबजासिम। दैबानानि मानसि नालाय ना मा होनो। दिनैनि भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला। फुंनि ओंखाम जानो मा भाजि एवनो जागासिनो आरो दा जेबोआनो गैया मा एवनो सानगासिनो आइजों आंजों सानैल'जों नालाय। आइया मा जायो र'। बोथोरा जा मोजांखा थान्दा उन्दुबाय थानोसो लुगैदों। अखा हाबाय थाबाथाय उन्दुबाय थानोल' लुगैयो। दिनै कलेजाव थाङासै आरो आङो अखा खोमसि जाबाय थानायखाय आं अखा खोमसि जाबाथाय गिलायलाङोहाय साइकेल सालायलांनो। लोगो थानांगौ आरो आं बे ससेनिफ्राय हारसिं थाङो नालाय ओंखायनो बायो कलेजाव थांनो अखा हाबाथाय आरो। सिजानाबो थांनांगौ जायो होमबाबो थाङो आरो मालाबा सिजानानैबाबो। ओमफ्राय अखा खोरोमबा अखा खोमसि खालामबा गिलायलाङो आरो। एसे स्रां स्रां जानांगौ आरो दाथ' अखा मोफ्लामबाय थादों अखा हाबायबो थादों नालाय। दा अखाया एसे गारबाय आरो नै गारबाय दा अखाया। टाउनावबो थांनांगौ दंमोन आरो आइनि फिसा मोनसे खामानि मावना होनांगौ दङ। दा थांनाय जाबा नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। आथा नांनाय गस्लाखौनो गाननानै दङ आं दाबो। फुङाव नालाय सिखारदोंल'सो दा टाइमाबो 8थाल'सो जाखादों आरो। मा होननो नागिरबावदोंमोनथाय आं बावलायलांबायसो। लोगोफोरा आं जेरै न'आव थायो बेबायदिनो भिडिअ बानायखायो आरो आं देलायलि गैया। आं देलायबाय साहा लोंनोसै अखा हानायनि। ओमफ्राय नै कुकिस मेथाइ मोननै दं बेजों जानोसै। साहाखौ जा मोजां कालार नुखादों। आं खुमब्रा गेसाव जानायखाय बिदिनो खावसे हरबायहाय सिवदुफुद जाबाय। आं इथा बहायनानै स्रां स्रांनो होननानै हाबजोबो खामसालि जै दै देरबाथाय खामसालियावबो हाबफायो दाना खामसालिनि सिलाजों समान जाबायबा। गाइखेर साहा लोंनाया दिनै खननै जाबाय आं। साहा लोंनाया खनथाम आरो लाल साहा खनसे गाइखेर साहा खनसे आरो दा खनसे खनथाम। न'आव गाइखेर थाबा बेबायदि लोङो आरो। अखायाबो बुरजा हाथारदोंबा हाजोआवबो जि हाखादों। खामसालियावसो दंबाय थायोमोन आं आयौ दैयालाय दानो गैयामोन दसेनो फुरफैखिसो नंलायलायदों आं मालाबानो बोहैदों दैयानो। हुर फैखाथारदों एफा हाखादों अखायाबो। दाउदै दैनै रुबाय आरो बे बयलार दैसे ओमफ्राय लकेल दैसे। आइया बयलार जाया लकेलखौ रुबाय ओमफ्राय मेगि एवबाय आरो आंनो। आइया मेगिखौ जाया आंल' जागोन आरो। मा जानो जाबाय थादोंमोन ओमफ्राय मेगि पाकेटसे लाबोनाय दं नालाय आं हारसिंसो ओंखायनो मेगिखौनो एवबाय आरो। दा टाइमाबो 10थासोआनो जालायसिगोन। साहा लोंनायखाय थाब जायासै नोंनाव बे मोनबानो जानोसै। लोगोफोर ओंखाम जानोसै आरो। मेगिखौ एवना लाबाय ओमफ्राय दाउदैखौ रुनानै लाबाय ओमफ्राय ओंखाम गोजांसो मैयानिसो। ओमफ्राय ना गोरान बाथोन देनायावनो गोबाव जाबाय नै। आइया मेगि जाया नालाय बेनो ना गोरान बाथोन देना होबाय बेयावनो गोबाव जालायलांबाय। ओंखाम गुसुआनो 10था जालायलांबाय। जाबाय थानोसै। लोगोफोर नोंथांमोना मोनसे खोथा मिन्थिगौ ना मोनासि टाइमाव जे जा मोजां मोनो बेरायनानै। नोंथांमोना बेरायनानै मोजां मोनो ना मोना मिथिया खिन्थु आङो जा मोजां मोनो आरो। बेफोरबायदि माइनि भिउखौ नायोबा जा मोजां नुखायो आरो आङो मोनासि टाइमावहाय लामाफोराव बा
बारिफोरावहाय जा बेरायनानै जा मोजां मोनखायो आरो ओंखायनो मोनासि टाइमावहाय दसेबाबो बेरायखायो आरो बारिफोरावबाबो थाङो आङो ओमफ्राय आरो लामाफोरावबो बारा थान्दा जा मोजां मोनखायो आरो नोंथांमोनाबो मालाबा टाइम मोनबाथाय बेरायनायलाय बेफोरबायदि जा मोजां मोनखायो आरो माइनि भिउआहाय जा मोजां नुखायो बैनो साफानो नोंथांमोना माइनि भिउखौ नायनोबा फुङाव जों मोनासियाव जों नायनांगौ आरो जा समायना नुखायो गोथांनो ओंखायनो आंबो बेबायदि नायहैबाय थायो आरो आङो बेरायनानै मोजां मोनखायो नालाय ओंखायनो आङो फुङाव जों बेलासियाव जों बेरायबाय थायो आरो जा गरमखा नालाय बे साननैसो थानोनो हाया आरो अबेयाव थानो अबेयाव मानो जायो ओंखायनो बारिफोराव बेरायनांगौ जा मोजां मोनखायो आरो आंनि खुगाया नाय बेबायदि स्टाइल खालामफ्लांबाय थायो आङो ओरैबायदि अयभास जाबायना खुगाया नै बेबायदि खालामफ्लांबाय थायो नोंथांमोना आंनि खुगाखौ बेबायदि मानो खालामबाय थायोसो सानगोन आरो ओमफ्राय आंना बे अयभासआ जाबाय आरो भिडिअ बानायबाय थाबाबो आरो अबेबा थाबाबो बेबायदि खालामफ्लांबाय थायो आरो आंना बे अयभासखौनो गारनो हायाखै आरो मिथिया मानो बिदि खालामफ्लांबाय थायो आङो खुगाखौनो बावनो हाला आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय लोगोफोर थेंक इउ स माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो।